खावलायनो माने आं गभर्नमेन्टखौ रागासो जोंनानै दङ खात्रिबारिनि जानानै मा होननो दे कलेजाव थांनाय एम्बुलेन्स फैनाय थांनाय एम्बुलेन्सबो पर्यन्त फैबावला जोंनावहाय बे दालां उदायनि थाखायनो दालाङाबो गंसेबा हामगौलाय गंब्रै दालां मा खालामनांगौ दे गंब्रै दालां बारहोनांगौआबो मामुलि नङा ओरैबायदि अबस्था गाज्रि बोसोरे ओंखारनानै बे दालांनि थाखायनो रायजो राजाया खस्थ' मोननाङो दैबाना जाब्लाबो दा बेनिखायनो आङो फंसेल' राव बुंसिगोन सरकारखौहाय आजेले BPF बो सालायनानै थांबाय आरो दा UPPL गभर्नमेन्ट फैबाय BPF आथ' मावाखिसै दा UPPL गभर्नमेन्टआबो नै आजेले 3 बोसोर थांबाय 3 बोसोरावबो दिनैसिम रावबो नायफैफेरा EM GM रावबो फैफेरा सिफनि बाथ्रायाथ' आलादा बिसोरथ' फैखायानो दा जोङो ओंखायनो बिराद खावलायनो लुगैदों आरो खात्रिबारिनि जानानै ओंखायनो आं खावलायनो सानबाय जेरैब्लाबो BTR गभर्नमेन्टखौ आं खावलायो आंनि गोसो गोरबोजोंहाय बेखौहाय मावनानै होफैयो निउसफोरखौ नायनानै फल' खालामना होफैयो एसेब्लाबो खस्थ' खालामनानैब्लाबो सोरबा EMआ जोंनि एरियानि EMफ्रा एसे फैनानै एसे नायफैयो खात्रिबारिनि जाहाथे बे दालांखौहाय दालाङा गंसेल'बा हामगौमोनलाय गंब्रै दालां बबे दालांखौ बबे सेंसनजों मावनानै जोङो मावनानै लानो हानो दा आङो BTR गभर्नमेन्टखौ बेनिखायनो खावलायबाय जेरैब्लाबो बे जे खात्रिबारि एरियाया बसगाव प्राइमारिनि थ्रुयै जेनेबा सोरनि EMनि एरिया गोलैयो बे EMआ अननानै EM सारा फैनानै नायफैयो बे दालांनि हालादखौ बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9702280878 एबा 70022719229 आरो 7002131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।